दिनैसो नायनि जाहानि बै दैमा खर'नि माइया माबादि जादों दिनैसो नायनि बा मायानो जायाखै माथो हो मायानो जायाखै नै नाय दै मोनाब्ला माइया माबादि अबस्था जायो बेफोर खामस्रेम जोबनाय नै गासिबो खामस्रेमजोबनाय नाय मोजाङै खामस्रेमजोबनाय ना गासिबो खामस्रेमजोबदों नै मा माइ गायनो बासमति माइ होदोंमोन गासिबो खामस्रेमजोबनाय नै सारिय'फाले मा माइ गायनाय जानोलै मा माइ गायनानै जानो बोरै जाखोलै सारिय'फाले मायानो जायाखै बा दै मोनाब्ला मा अबस्थायाव गोलैयो बेथ' झरना बे झरनानिफ्राय थिखांना होनोबो बिराद थान गैया नै मायानो मा माइ जाखो बेलाय सेस गासिबो खामस्रेमजोबनाय नै नाय देर मन एक मनानो मोननाय नङा बिगासेनि जख' गैया नै गासिबो खामस्रेमजोबनाय नै गरफा गरनै दं बेफोरखौ मा हाबावनो माइब्रा माइखौ नाय बे माइब्रा माइ नै माइब्रा माइया गैया दमासियाव फिथा जानो होननानै गायदोंमोन आदा मनबो ओंखारा बेयाव धारानै जागोन आरो बियो गैया मायानो गैयालै मायानो एसेबो जायाखै थारैनिया दै मोनाब्ला जामारालै हासार होब्लाबो गैया नों दैमा खर'नि माइखौ नायाखै हा नायहैसाय बोरै जादों हा नाया नायलै